बरायबाय बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांमोनखौ बरायबाय जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों जाय मोगा-मोगि आयदायाव नोंथांमोना नुनो मोनगोन दान्दिसे आगोलावसो लाइमोन साहित्य एकाडेमि आरो खुदिया थुनलाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जादों बेवहायनो जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे सापागुरि हालामनि अलंबार मुसाहारि बिथाङा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थायाव गां फुजानाय मासे दाउ बिजाबनि सुंद' सल' बिजाबनि थाखाय बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बे समाव जोंजों लोगोसे दंफैयो एसे आगोलावसो लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय मानगोनां बिथां अलंबार मुसाहारि नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय खुलुमबाय। गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम। बे समाव आङो नोंथांखौ खावलायगोन नोंथांनि जे आबुं सिनायथिखौ होयो जिहेतु जोंनो नायग्राफोरा नोंथांनि आबुं बाय'डाटाखौ मोनथिनो थाखाय नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, आं अलंबार मुसाहारि, बिफानि मुं राफा मुसाहारि, बिमानि मुं ललिता मुसाहारि, आंनि गामि उदालगुरि, लासो लावफाटा, जिल्ला बाक्सा, जोंनि पुलिस स्टेसना जाहैबाय सिमला। आंनि थङा बेखिनियानो। साबायखर थाबाय नोंथांनिसिम जोंनो नोंथांनि आबुं थंखौ होनायनि थाखाय। बे बेलायाव नोंथाङा जिथु लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय बे समाव नोंथांनि गोसोआ माबायदि मोनदों? थारैनो बे बान्थाखौ मोननो हानाय माने जाय बिथांमोना दिनैनि बे आं लिरनाय गां फुजानाय मासे दाउ सुंद' सल'खौ सायख'बाय, बिथांमोन सायख'ग्रा आफादनिसिम बिबानाव थानाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। मानोना आंनि नंखाय लिरनायाबो जे लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थायाव सायख'जाबाय, बेनि थाखाय आं जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों। जाबा दाजा लिरनायखौबो जे सायख'बाय, सायख'गिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय लोगोसे दिनैनि बे 2022 मायथाइनि जि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था बेखौ मोननो हानायाव आं थारैनो गोजोननाय मोनदों। साबायखर थाबाय नोंथांनि गोजोननायखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनायनि थाखाय। बे समाव जोङो गुदिनिफ्राय मिथिगोन, गुदिनिफ्राय मिथियोब्लासो जोङो नोंथांनि आबुं जिखिनि लिरनाय जि जागायनाय बेखौ जोङो स्टार्टिंनिफ्राय मिथिनो मोनगोन। बे समाव आङो नोंथांनाव सोंगोन, नोंथाङा माबे समनिफ्राय लिरनायखौ सुंद' सल' खन्थाइ जेखिजाया लिरनायखौ माबे समनिफ्राय जागायामोन? थारैनो आङो लिरनायखौथ' 2006-07 सोनिफ्रायनो लिरदो होननानै बुंनांगोन। बे समाव आङो 2007आव मेट्रिक पास जादोंमोन। ओमफ्राय मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो बेहाय जोंनि दानसेयारि लाइसि ओंखारोमोन नोजोर। बे नोजोर लाइसिखौ आं 10 रांहै बायबोबाय थानाय जादोंमोन, लोगोसे मान्थलि हिसाबै बायबोबाय थानाय जादों। लोगोसे बे नोजोर लाइसिखौ फरायनो मोननानै आंनि जि लिरनाय बे लिरनाया नोजोर लाइसिनिफ्रायनो जागायदोंमोन। बेहाय नोजोर लाइसियाव आं माखासे माने आंनिफ्राय लिरबिदांबो हरनाय दङ। लोगोसे बे नोजोर लाइसिखौ फरायनायनिफ्रायनो एसे फरायनायनिफ्रायनो आङो खन्थाइनिफ्राय स्टार्टिं हमनानै आङो लिरनायाव दासिमहालागै दं आरो दोंफा दोंनै बिदिनो सम मोनोबा लिरो बेखिनि। साबायखर थाबाय बिथांसिम, बिथाङा जे गावनि जागायनाय लिरनायखौ बिथाङा फोरमायबाय। बिथाङा बै समाव 10 थाखोआव फरायनायनिफ्रायनो बुंदों बिथाङा नोजोर लाइसियाव दानसेयारि लाइसियाव गावनि लिरबिदांखौ लिरनानै फोसावोमोन आरो लोगोसे नोजोर दानसेयारि जि लाइसि बेखौ बायोमोनबो बुंदों। साबायखर थादों बिथांसिम फोरमायनो थाखाय। जोङो थोंजोङै सोंनोसै, नोंथाङा जागायनायनिफ्राय दिनैसिम मा बिजाब लिरबोखो आरो गांबेसे लिरबोखो? थारैनो आङो दासिम गांद' बिजाब लिरनाय जाबाय। बै समाव खन्थाइ सुंद' सल' लिरोमोनब्लाबो माखासे उसुबिदानि थाखाय फोसावनो हायाखैमोन। थिग बेफोरबायदिनो 2014 मायथाइयाव आङो लाखोमानाय मुं आगोमा बड'सा मुं लानानै गांसे खन्थाइ बिजाब सेबखांनाय जादोंमोन। थांनाय 10थि दुलाराय बाथौ गौथुम बे सिमला, जोंनि फुजा सिमला बेहाय जादोंमोन 2014 मायथाइयाव। बे फेब्रुवारि दानाव जादोंमोन। बेहाय आङो गांसे खन्थाइ बिजाब दिहुनदों, बेनो जाबाय दोंसे लामा खन्थाइ बिजाब। बेहाय 50थासो खन्थाइ थानो हागौ। बे समाव थारमाने मुंखौ लानानैसो लिरनाय जादों। थिग बेफोरबायदिनो 2017 मायथाइयाव आङो सोरमिलांनाय गांसे बिलाइ सुंद' सल' बेखौ 16 नभेम्बर गलागावआव सेबखांनाय जादों। बेनिफ्राय 2018 मायथाइयाव आङो गांथाम बिजाब सेबखांनाय जादों। आद्रा जिउनि बिसम्बि सुंद' सल' बिजाब, बेनिफ्राय गां फुजानाय मासे दाउ, दा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थायाव सायख'जानाय बे। बेनिफ्राय
बेहायनो 2018 मायथाइयावनो अदालगुरि गामिनि सुंद' जारिमिन बिजाबसा बे गामिनि हिस्ट्रिखौ लिरनाय जादों आरो बेखौ लिरनाय जादों। बेनिफ्राय थांनाय 2021 मायथाइयाव दायनि साजा सुंद' सल' बेखौबो लिरनाय जादों बाक्सा जिल्लानि कनभेन्सन बे लोखि बाजार बाक्सायावनो सेबखांनाय जादों। बेखिनियानो। साबायखर थाबाय बिथाङा गावनि लिरनाय सुंद' सल' खन्थाइ बायदि बिजाबखौ जोंनि सिगाङाव फोरमायथिबाय नोंथांमोना मोनथिनो हाबाय। बिथाङा लाखोमानाय मुंजोंबो बिथाङा खन्थाइ सुजुदोंमोन। बिथांखौ जोङो आगोमा बड'सा होनोमोन ना आगोमा बड'साजों जोङो लाखुमानाय मुंजों मिथिनो हायो। बिथांनि बे लाखुमानाय मुं आगोमा बड'साजों बिथाङा दोंसे लामा खन्थाइ बिजाबखौ सुजुदों। लाखुमानाय मुंजों मिथिनो हायो बिथांनि बे लाखुमानाय मुं आगोमा बड'साजों बिथाङा दोंसे लामा खन्थाइ बिजाबखौ सुजुदोंमोन। बिथांसिम जेखियानो जा साबायखर बावहरदों बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आरो नायग्राफोरनि जानानैबो आं नोंथांखौ साबायखर बावहरदों। नोंथाङा बर' लाइमोनफोरखौ गोबां थुलुंगा होनायखौ जों नुनो मोनदों। सिगांनिफ्रायनो नोंसिनि हालामावनो जा नोंसिनि जि लाइमोन लिगिरिफोरानो जा नोंथांखौ जोङो नुनो मोनदों। नोंथाङा गोबांखौनो थुलुंगा होदों। नोंथांसिम साबायखर बावहरदों। नोंथांनि इयुन सिमां इयुन मिजिङा जाफुंबावथोंखौ मिजिंथिदों। बे समाव नोंथाङा इयुन समाव माबायदि दावगालांनो सानदों? दाथ' इयुन सिगांखौथ' दा बुंनो हाला गसाइनिबो खोथा थाहैबाय। दा बिथांमोना जिथु मोजां दैदेनहरोब्ला थारैनो थुनलाइयाव एसे आखाइ होलांबाय थागोन उन समावबो। बे समाव नोंथाङा बर' हारिनि लाइमोन लिरगिरि बा जाखांफु लिरगिरि उन्दै जाखांबोनाय लाइमोन लिरगिरि बिथांमोननिसिम माबायदि थुलुंगाखांनाय हरनो सानो? दाथ' आं जेबो एडभाइस होनो हाया जिहेतु आंबो दासो लिरनो सोलोंदों बा लिरगासिनो दङ। सासे लिरगिरि जानोब्लाथ' बिदिनो गावबो एसे एनै लिरनो नांसिगोन आरो गुबुननिखौबो एसे फल' खालामनांसिगोन बेफोरबायदि आरो। बे समाव नोंथाङा दुलाराय थुनलाइ मोजां मोनग्राजों लोगोसे दुलाराय बर' हारिनि सिगाङाव नोंथाङा बे समाव मा बुंहोनो सानो? दा आं बेखौनो बुंनो सानो जायफोर गोदान लिरगिरि दङ बिथांमोना जेन गोजौ थाखोनि लिरगिरि बिथांमोननि बिजाबखौ बायनानै फरायोब्ला उनाव आरो साबसिन हामसिन लिरनो हागोन। जायफोर गोदान लिरगिरि दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन। बेनिफ्राय जायफोर गेदेर लिरगिरि बिथांमोननोथ' आं एडभाइस होनो हाखाया। बेखिनियानो। बिथांनिसिम रोजा साबायखर बावहरदों। बिथाङा गावनि आबुं थंजों लोगोसे गाव जागायनायनिफ्राय दासिम मा बिजाब सेबखांबोखो बेखौ बिथाङा फोरमायबाय आरो गोबां लाइमोनगिरिफोरनिसिम माखासे थुलुंगा होदों। बिथाङा बे समाव गोबां गोजोननायखौ फोरमायहरदों जोंनि गेजेरजों। बिथांनिसिम जेखियानो साबायखर बावहरदों आरो लोगोसेनो नोंथांनि जि बेसेन गोसा सम बेखौ जोंनो दान्दिसे सम होनानै जों मोगा मोगि आयदायाव बाहागो लानो थाखाय नोंथांसिम साबायखर बावहरदों आरो इयुन समाव फिन नोंथांखौ लोगो मोनफिनगौ आं मिजिंथिहरदों। बे समाव साबायखर बावहरदों नायग्राफोरनिसिमबो। बे समाव जोंनि मोगा मोगि आयदाखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।